2024 नि MP इलेक्शन सरकार दानायनि इलेक्शना जानानै थांबाय आरो रिजाल्टआबो जाबाय आरो सरकाराबो फैबाय। जोङो जोंनि मेगनजों नुनो मोनबाय BJP सरकार फैबाय नरेन्द्र मोदी बिथाङा आरोबाव मासियाव जिरायफिनबाय आरो 2024 निफ्राय लानानै 5 बोसोर बे भारतखौ दैदेनबावसिगोन। नाथाय गोबां मानसिफोरा बुंबाय BJP सरकारा मोजां नङा। BJP सरकारा ख्रिस्टियानफोरनि थाखाय मोजां नङा। BJP सरकारा हिन्दुफोरनि थाखायल'सो। BJP सरकारा मुस्लिमनि थाखाय मोजां जानाय नङा। BJP सरकारा फैफिनबाय दा जोंना ख्रिस्टियानफोरना दारना मोननाया गोबांनिख्रुइ गोबां जासिनबावसिगोन होननानै गोबां मानसिफ्रा जिंगासिदों आरो गोबां मानसिफोरा खोथा बुंदों। नाथाय अनजाथाव ख्रिस्ट'प्रियफोर बेफोर बाथ्राफोरा बेसेबां सैथो? बेफोर बाथ्रायाव बेसे ओंथि दङ? बेसे बेसेन गोनां बाथ्राफोर बेफोरो? जोङो दिनै बेफोर गासै बाथ्राफोरखौ नायगोन। थारैनो BJP सरकार फैयोब्ला जों ख्रिस्टियानफोरहा माबाफोर समस्या जायो नामा? माबाफोर जेंना दं नामा? बेफोर गासैफोरखौबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्सै नायगोन। नाथाय अनजाथाव ख्रिस्ट'प्रियफोर जि भिडिअखौ आङो दिनै लानानै फैदों केवल जों बर' ख्रिस्टियानफोरनि थाखायल'सो। सोरबा गुबुन धोरोमनि एबा गुबुन पार्टिनि बबेबा पार्टिनि मानसिफोर दङब्ला आंनि बे भिडिअखौ नायाब्लाबो मोजां जागोन। मानोना आङो बाथ्राखौ केवल ख्रिस्टियानफोरनि थाखाय जों ख्रिस्टियानफोरनि थाखायल'सो बाथ्राखौ बुंदों। बबेबा पार्टिनि जानानै बबेखौबा नेवसिनो थाखाय बबेखौबा गोजौ खालामनो थाखाय आङो बे बाथ्राखौ नङा। नाथाय जोंनि स्पिरिचुवेल जिउमायारि जिउ जौगानायनि थाखायल'सो बाथ्राखौ बुंलांनो हास्थायदों। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांगोन। नाथाय सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांखौ रिक्वेस्ट खालामनो हास्थायदों नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। बेबायदिनो सोमोनांथाव बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय आरो लोगोसेयैनो मोनसे लाइकखौ होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां भिडिअ लाबोनो थाखाय मटिभेट खालामो। आरो लोगोसे हास्थायोब्ला नोंथाङा जुदि बे भिडिअखौ गुबुनाबो मोन्थिनांगौ होननानै बेफोर बाथ्राफोरखौ मोन्थिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला बाथ्राखौ जों जागायजेनलाङो। ख्रिस्ट'प्रियफोर जेब्ला इलेक्शन जादोंमोन इलेक्शन जानायाव गोबां जायगाफोरावनो दाङाबाजि जादों। गावजों गाव नांज्लाय खमज्लाय गावबागाव पार्टिनि गावबागाव सापर्ट अनेक जादों। बिनि उनावहाय इलेक्शना जोबनानै थांबाय। इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो जुननि 4 तारिखआव काउन्टिं जाबाय आरो रिजाल्टखौ मोननो हाबाय जे BJP सरकारा देरहाबाय आरो मासियाव नरेन्द्र मोदीया जिरायफिनसिगोन। नाथाय बिनि गेजेरावनो जों बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय गोबां बाथ्राफोर सोंलुफोर गावजों गाव रायज्लायनाय जाबाय जे BJP सरकार फैफिनबाय जोंना मा जाबावगोन? जोंहा माबाफोर उसुबिदा जागोन नामा? बेफोरबायदि गोबां गोनो गोथो सोंलुफोर गोबां गोनो गोथो रायज्लायनायफोर सावरायनायफोर फैबाय। प्रियफोर दानाबा आं नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ बुंलांनो नागिरदों। बुहुमाव जानाय पृथिबियाव जानाय दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा दिनै पृथिबिखौ दैदेनगासिनो दङ गावबागाव हादरफोरखौ दैदेनगासिनो दङ मोनफ्रोमबो हादर दैदेनगिरिफोर साफ्रोमबो हादर दैदेनगिरिफोरखौ सोर फसंदों बे बाथ्राखौ जोङो नायग्रोनांगोन। प्रियफोर इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों। इसोरनि बोसोना जोंखौ बुङो बुहुमाव जानाय जाथाय मोनफ्रोमबो इसोरनि इत्सा बायदि जायो। जि हादर दैदेनगिरिफोर दङ बे हादर दैदेनगिरिफोरखौ इसोरा सायख'यो। इसोरा दैदेननो थाखाय गोहो होयो बोलो होयो आरो इसोरा सायख'नानै हादरखौ दैदेननो थाखाय बै मानसिफोरनो गथायो आरो बै मानसिफोरा बेबायदिनो दैदेनो। इसोर आरो मानसिनि साननायनि गेजेराव आकाश फातालनि फारागफोर दं। मानसिया सानो आलादा इसोरा सानो आलादा। इसोरनि परिकल्पना इसोरनि मावनो लानायफोरखौ जों मोनथिया। इसोरनि खामानिफोरा सोमोनांथाव आरो पारफेक्ट जायो। इसोरनि खामानियाव जेबो गोरोन्थि फैया। प्रियफोर दिनै भारताव जि सरकारा दङ बे सरकारा जि भारतखौ दैदेनगासिनो दङ बे सरकारा सरकार जानानै थानायनि आखायाव सरकार जानानै थानायाव इसोरनि आखाइ दङ। इसोरा दैदेननो होनायखायनो दिनै BJP सरकारा भारतखौ दैदेनगासिनो दङ आरो थारैनो इसोरा BJP पार्टिनो बे भारतखौ दैदेननो थाखाय होदोंब्ला इसोरहा प्लान थागोन। इसोरहा खामानि थागोन। इसोरहा थांखि थागोन। जि थांखिखौ इसोरा जाफुंहोनो हास्थायदों जि थांखिफोरखौ BJP सरकारनि गेजेरजों भारताव खामानिफोरखौ मावफुंहोगोन। अनजाग्रा प्रियफोर बेबायदिनो जोङो बाइबेलनिफ्राय बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो नायनि बाइबेला जोंखौ दिनै मा फोरोंदों। जि सरकारखौ लानानै जोंहा गिनाय दङ जि सरकारखौ लानानै गोबां बाथ्राफोर सावरायो बेफोर जेन जोंनि गोसोनिफ्राय गोजान जायो आरो जों जेन रोखा जानो हायो इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों बे बिसयाव। बाथ्राखौ गुवार आरो गोथौ मोनथिनो थाखाय बाइबेल बोसोननिफ्राय मोनसे सैथो जारिमिनखौ लाबोग्रोनो हास्थायदों। बिनि उनावहाय आङो मोनफा मोनफा आरोबाव बिजिरनानै फैबावगोन। अनजाग्रा प्रियफोर
नोंथांमोना जसेफनि बाथ्रा मोनथिगौ मोनसे समावहाय जसेफ होननाय सासे बेक्ति दङमोन जाया मिसर हादरसिम फानहरजादोंमोन आरो मिसर हादराव थानानै जुदिও बियो बान्दा जादोंमोन फानजादोंमोन अब्लाबो मोनसे समावहाय मिसर देशआव बियो सासे गिदिर मानसि राजाजों समान सासे मानगोनां दैदेनगिरि जाहैदोंमोन आरो बे जाहैनायनि ओंथियानो जाहैबाय बे जसेफआ इसोरखौ गिग्रामोन इसोरखौ अनग्रामोन इसोरनि बाथ्रा बायदि सोलिग्रामोन बेयावहाय इसोरा जसेफखौ गोजौनिख्रुइ गोजौसिन बिबान होनानै दोनदोंमोन जसेफ आरो जसेफजों लोगोसे जेसेबांखिनि सुबुंफ्रा बेयाव सहैबाय इजराइल हारिफोरा बेयाव सहैबाय गासैबो फाराव राजानिफ्राय मान सन्मान मोनदोंमोन बयबो सिनायोमोन बयबो गनायोमोन बयबो मान सन्मान होयोमोन नाथाय फिरिनि उनाव फिरि बारलांनायनि उनाव जिहेतु जसेफआबो थैनानै थांबाय आरो लोगोसे जसेफनि बिदाफोराबो थैनानै थांबाय बिनि उनावहाय गुबुन फाराव सासे फैबावबाय जेब्ला इजराइलारिफ्रा गोबांनिख्रुइ गोबां बांदों आरो राजाया सोलायबाय बिनि उनावहाय इजराइल माहारिनि सायावहाय अयनाय धारना होनायफोरा सफैबाय इजराइलारिफोरखौ दमन खालामनो हास्थायबाय मानोना इजराइल माहारिया बे फारावनियावहाय गोबांनिख्रुइ गोबां मानसिफ्रा बांबोगासिनो दङ बेयावहाय बेखौ गिनानै फाराव राजाया इजराइलारिफोरखौ दमन खालामबाय आरो गोबां रोखोमनि सास्ति होबाय गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावहोबाय बान्दा बैहोबाय आरो बै समाव फारावनि गिलु बालु साजा होनायफोरखौ मोननानै इजराइल माहारिया गाबखांदों इसोरनियाव आर'ज खालामदों आरो जेब्ला इसोरनियाव आर'ज खालामदों गाबनानै बै समावहाय इसोरा इजराइल माहारिनि गाबनायखौ खोनासंदों आरो बेनि उनाव इसोरा मुसिखौ आरो आरनखौ इजराइलारिफोरनि साखाथियाव थिनहरदों आरो फाराव राजानियाव सफैदों मुसि आरो आरना फारावनियाव थांदों आरो फारावनियाव थांनानै बे बाथ्राखौ बुंहैदों जे इजराइलारिफोरखौ हगार हरदो होननानै नाथाय बै समाव फारावआ हगाराखै अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिखौ दिन्थिना होनो हास्थायबावदों जि बाइबेल सिरिखौ फरायनानै होयोब्ला बाथ्राखौ आरोबाव रोखा जाबावनो हागोन बे बाइबेल बोसोनानो जाहैबाय ओंखारलांनाय 7:3 सिरि अन्थाय आङो फारावनि गोसोखौ फोरागोन आर आंनि गोबांसिनफोर आर सोमोनांनाय खामानिफोरखौ मिसर हादराव दिन्थिगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर फारावनि गोसोआ मानो गोरा जादोंमोन फारावनि गोसोआ गोरा जानायनि ओंथिया जाहैबाय इसोरा फारावनि गोसोखौ गोरा खालामदों मानो थाखाय गोरा खालामदों जेन इसोरा बे हादराव इसोरनि महिमाखौ दिन्थिनो हायो इसोरनि खामानिखौ दिन्थिनो हायो बेनि थाखाय फारावनि गोसोखौ इसोरा फोरानानै होदों जायनि जाहोनाव मुसि आरो आरना गले गले थांदों खावलायहैदों जे नोंनो इजराइल माहारिफोरखौ हगार हरदो होननानै बुंहैदों नाथाय फारावनि गोसोआ गोरानिख्रुइ गोरा जादों हगार हराखै आरो बै गोरानिख्रुइ गोरा जानायावनो हगार हरियावनो इसोरा फारावनो लागै बै हादराव सोमोनांथाव खामानिखौ दिन्थिदों बिनि उनावनो इसोरा सोमोनांथावै गासै 10ता सोमोनांथाव खामानिखौ फाराव राजानो दिन्थिदों गिबियावनो इसोरा सोमोनांथाव खामानि मावदों बे जाहैबाय बै हादराव थानाय गासै दैफोरखौ गोजा खालामजोबदों जायखौ जोङो ओंखारलांनायनि 7:14 24 सिरियाव मोननो हायो गासै दैफोरा गोजा जाजोबदोंमोन बिनि उनाव नैथि सोमोनांथाव खामानि मावदों इसोरा बेयावहाय बे जाहैबाय गासै हादोर नाङैनो एम्बुजों बुंजायखौ नाय 8:1 15 सिरिसिम मोननो हायो बिनि उनाव थामथियाव इसोरा सोमोनांथाव दिन्थिबावबाय बेनो जाहैबाय दांसो एबा अंखार होजोबदों हाद्रियाव जेब्ला लावथिखौ बुदों अब्लाना गासै हादोर मानियाव बे अरग्लुंग्रा थाम्फै बायदि अरग्लुंग्रा थै सोबग्राखौ इसोरा दिन्थिदों एबा लानानै फैदों जायखौ जोङो 8:16 सिरियाव मोननो हायो बिनि उनाव ब्रैथियाव इसोरा सोमोनांथाव आरोबाव दिन्थिबावबाय ब्रैथिनि सोमोनांथाव दिन्थिनायानो जाहैबाय फ्लाइस दांसो फैनाय जायखौ जों ओंखारलांनाय 8:24 सिरियावहाय मोननो हायो गासै हादर नाङैनो राजानि न'आवहाय गासैबो दांसोफोरा फैबाय बिनि उनाव 5थि सोमोनांथाव खामानि मावदों इसोरा बेनो जाहैबाय जायखौ जोङो 9:1 सिरियाव मोननो हायो बेनो जाहैबाय गासै जिब जुनारफोरा थैग्लुंजोबबाय बिसिनियाव थानाय मोसौ मोसाफोरा थैजोबदों 6थियाव सोमोनांथाव दिन्थिदों बेनो जाहैबाय मानसि दुनसि जिब जुनार गासैनियावबो गुग्ला जादों आरो बे गुग्लाजों सैसोनो गोनां जादों 7थियाव जादों जाहैबाय 7थियाव सोमोनांथाव इसोरा दिन्थिदों जाहैबाय आरन्थाइ गोग्लैहोदों इसोरा जायखौ जोङो 9:24 सिरियावहाय
मोननो हायो। बेनि उनाव 8थियाव इसोरा सोमोनांथाव दिन्थिदों, बे जाहैबाय गुमा गयुंफोरखौ फारावनियाव हरदों, फारावनि बे हादराव हरदों, जायखौ जोङो ओंखारलांनाय 10 सिरियाव मोननो हायो। बेनि उनाव 9थियाव जोङो नुनो मोनदों जे कमप्लिटलि खोमसि जानाय, साना खोमसि होनाय, बेखौ जोङो नुनो मोनदों। सोमोनांथाव इसोरा दिन्थिदों, जायखौहाय जोङो 20 सिरियावहाय नुनो मोनो। बेनि उनाव जोबथा 10थियाव नुनो मोनदों, बे जाहैबाय सेथि जोनोम जानायखौ सिथारजोबनाय, राजानि मानसिनिफ्राय लानानै जुनारसिम जिया सेथि जोनोम जादों, बे सेथि जोनोम जानायखौ सिथारजोबदों इसोरा। बेबायदिहै सोमोनांथाव इसोरा बै फारावनियाव मावदों। फारावनो नुहोदों, इसोरनि गोहोखौ नुहोदों। जेब्ला फारावा बेफोर गासैखौ नुबाय, बिनि उनावहायसो फारावा इजराइलारिफोरखौ थांनो होदों। ख्रिस्ट'नि प्रियफोर, फाराव राजाखौ नर्मेल खालामनो, रागा गैयि खालामनो इसोरहा गोहो दङ, बोलो दङमोन। नाथाय इसोरा फाराव राजाखौ रागा गैयि खालामाखै, बोलोग्रासो खालामदों। आरो बै बोलोग्रा खालामनायाव इसोरहा ओंथि दङमोन। बे ओंथिया मामोन? इसोरनि गोहोखौ फारावनो दिन्थिनो थाखाय, इसोरनि गोहोखौ मिसर हादरनि मानसिफोरनो दिन्थिनो थाखाय बे खामानिखौ इसोरा मावदोंमोन। आरो बेफोर गासैखौ दिन्थिखांनायनि उनाव, बे इसोरनि जिथु थांखि, बे थांखिखौ मावखांनायनि उनावहायसो फारावा नुजोबनायनि उनाव फारावा एगारनो गोनां जादों, हगार हरनो गोनां जादों। अनजाग्रा प्रियफोर, जों जि हादराव दङ, भारत हादराव, दायो जोंनियाव जि बाथ्राफोरा सोलिगासिनो दङ, जि पार्टिया जि सरकारखौ दैदेनदों, जेखि पार्टि जाया मानो अनजाग्रा प्रियफोर, गासैबो इसोरनि इच्छा बायदि जागोन। जिहेतु इसोरा बे BJP सरकारखौ, बे भारतखौ दैदेननो थाखाय पावार होदों। नाथाय इसोरहा थांखि थागोन, इसोरहा खामानि थागोन। जि खामानिखौ इसोरा बे पार्टिनि गेजेरजों मावफुंनो नागिरदों, जों बे बाथ्राखौ बुजिनांगोन। जेरैहाय फारावखौ गोरा खालामदोंमोन, फारावखौ गोरा खालामनायनि गेजेरजोंसो इसोरा सोमोनांथावखौ मावदोंमोन। थिग बेबायदिनो जि भारत हादराव जि पार्टिफोरा ख्रिस्टियानखौ मुगैयो एबा बबेबा धोरोमफोरखौ मुगैयो, इसोरा बेफोरबायदि पार्टिफोरखौबो खामानि मावगोन, बैफोरबायदि पार्टिनि गेजेरजोंबो खामानि मावगोन आरो सोमोनांथावखौ इसोरा मावगोन। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, जोंहा गिनांगौ जेबो गैया। जेखि पार्टि जाया मानो, जेखि हान्जा जाया मानो, जेखि मानसि जाया मानो, इसोरहा प्लान पलिसि थायो आरो बे प्लान पलिसिनि गेजेरजों इसोरा खामानिखौ मावगोन। दिनै जोंनि हादराव गाहाम रादाबखौ फोसावनो हायै अबस्था जानानै दङ। जों गाहाम रादाबफोरखौ गुबुननो, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियै मानसिनो होनो हायै अबस्था जादों। गोबां रोखोमनि आयेन कानुनफोरखौ सोलायनो नागिरदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि खालामना होनायनि गेजेरजों दिनै जों ख्रिस्टियानफोरा मा जादों? दिनै जों ख्रिस्टियानफोरा बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन जादों। जोङो आर'जआव बोलोग्रा जादों, जोङो संगति लानायाव बोलोग्रा जादों, इसोरजों नांथाबना थानायाव बोलोग्रा जादों। मानोना जेब्ला समयसा, अजदापति, अनेक प्रब्लेम्सफोर फैयो, अब्लासो जोंनि फोथायनायफोरा बोलोग्रासिननिख्रुइ बोलोग्रासिन जालाङो। प्रिय, बेबायदिनो इसोरनि गोबां प्लान पलिसिफोर थागोन। जि प्लान पलिसिफोरखौ जोङो बुजिनांगोन, जोङो मोनथिनांगोन। दा बेयावखायनो अनजाग्रा प्रियफोर, जों जिहेतु सरासनस्रायै बहाबा जिरायनायाव, बहाबा थानायाव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ रायज्लायो। जि सरकार दङ, बे सरकारा जोंनि सायाव अयनाय धारना खालामदों, ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न'फोरखौ सावदों, आलादा आलादा बाथ्राफोरखौ जोङो सावरायो, बुङो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जों बेफोरखौ बुंबाय थायोब्ला जोङो पापसो मावगोन। दा बेयावखाय ख्रिस्ट' प्रियफोर, जिहेतु इसोरानो बे पार्टिनो, बे भारत सरकारखौ दैदेननो थाखाय अनुमति होदोंब्ला, दा बेयावहाय जोंनि जिथु मावनांगौ खामानि, बे जाहैबाय जोङो आत्मिक जिउआव बोलोग्रा जालांनांगौ, जोङो आर'जआव नांथाबनांगौ, इसोरखौ खुलुमनायाव नांथाबनांगौ आरो बाखि खामानिखौ इसोरा गावनो मावगोन। जेरैहाय इसोरा मुसि आरो आरनखौ हरनानै, फारावनियाव हरनानै सोमोनांथाव खामानिखौ मावदोंमोन, बेबायदिनो मण्डलिफोरनि गेजेरजों जोंनि बे भारताव सोमोनांथावनिख्रुइ सोमोनांथाव खामानिखौ हयथ' बे 5 बोसोरनि गेजेराव गोबां मावगोन। दा बेयावखाय जेखि पार्टि फैया मानो, जेखि मानसि फैया मानो, जोंहा गिनांगौ गैया। जिहेतु इसोरा जोंजों लोगोसे दङ, इसोरा खामानि मावगोन, बियो गावनि प्लान पलिसि बायदि गासै खामानिखौ मावफुंगोन। बेयावखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, रम 13:1 साफ्रोमबो एखथियारजों फसंजानाय हादर बेंग्राफोरनि सिङाव गंथों, मानोना इसोरजों जायाब्ला बोलो गोनां बेंग्रा गैया, नाथाय दंनायफ्रा इसोरजों फसंजानाय। प्रेज द लर्ड। 2 बिनिखायनो एखथियार गोनां हादर बेंग्रानि जेङा गसंग्राया इसोरनि थोनखानायनि सिङाव गङालाबा जेङा गसङो, आन्थाय
मानिनानै थायालाबा जेंना गसंग्राफ्रा गाव गावनियाव दाय फोनांजानायनि बिसारखौ मोनगोन। इसोरनि बोसोना मा स्पष्ट जोंनो मोन्थिहोदों अनजाग्रा प्रियफोर। मानोना जाय सोरखार फैयो, जायहा हादरखौ दैदेनो, बिसोर जाहैबाय इसोरनि इख्तियार होनायनि गेजेरजों बिसोरो बे हादरखौ दैदेननो मोनदों। दा बेयावहाय बिसोरनि जेंना बाथ्रा जुदि जोङो बुङोब्ला जोंनियावसो बिसारनि दायनिगिरि एबा बिसारा जोंनियावबो थागोन। दा बेयावहाय जों जेन बायदि बाथ्राखौ बुङालाफानो इसोरनि जिथु परिकल्पना दङ, जों इसोरनि जिथु सिन्था दङ, इसोरनि जिथु मावनो लानाय खामानि दङ, बे 5 बोसोरनि गेजेराव इसोरा मा मा सोमोनांथावखौ दिन्थिगोन जों बेखौ नायनि आरो जोङो बोलोग्रा जानानै थानि, जों आर'जआव नांथाबनि आरो इसोरा जोंखौबो दैदेनगोन। जेरै मुसिखौ आरनखौ फारावनिसिम दैदेनहैदोंमोन आरो सोमोनांथाव खामानिखौ इसोरा दिन्थिदोंमोन। बे 5 बोसोरनि गेजेराव सोमोनांथावखौ इसोरा बे हादराव मावगोन आरो नोंथांखौ आंखौ इसोरा फारावनिसिम जेरै लांनाय थिग बेबायदिनो सासे आरन सासे मुसि बायदि नोंथांखौ आंखौ दैदेनगोन आरो इसोरा सोमोनांथाव खामानि मावगोन। जों बेखौ नेनि आरो आर'जआव थानि। अनजाग्रा प्रियफोर, जेखि पार्टि फैया मानो, जेखि मानसि फैया मानो, गासैबो इसोरनि इच्छा बायदि जागोन, इसोरहा प्लान पलिसि थागोन। दा बेवहाय जोङो बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ नागारनानै जि सोरखार दङ, जि मानसि दङ, जि दैदेनगिरि दङ, जों बिथांमोननि थाखाय आर'जआव थानि आरो इसोरा सोमोनांथाव खामानिखौ मावफ्लायथों। दे अब्ला जोङो बायदि बायदि बाथ्राफोरखौ बुंनानै बिसारखौ गावनियाव लाबोआलाबानो जों सिरि थानि आरो इसोरजों लोगोसे नांथाबनि, इसोरनि सोमोनांथाव मावनायखौ जों नेनि। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों गासै बाथ्राफोरखौ रोखा जाबाय होननानै फोथायदों। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, आमेन।